sini borokno sing ek jaga manai maje maje sing phone koi salai malai salai hala kini sini borokno sing bujene khub কঠিন tong karon বাইরের পরিস্থিতি sing sia তাহলে sing গরিব borok গরিব borok sing tini sahalai tini samtala tini masalai ar bor desh dine khoj sing siteliba sing boro sini borok ni audikan sing sitel sia la bini bagaino bo saga je taklai tani boro last fight laiba sing juddu tani maklaiba sing jeklai phabo ই তে 42টা সিট মানে বিশিয়েছেন 20টা ভাবে যদি এমএলএ তিখাই মাহালাই সি 20 জন এমএলএ লাইব তিনি যে মানথাই টংথাই সমস্ত সব কিছু নগ্ন রেমানাই তানিলাই নিনি নকান্দ যদি এমএলএ জন হনালাই ন বিশ্বাস খাই না যে ব্লক চেয়ারম্যান দমফুরবো আং যতটুকু হারে চেষ্টা খাইয়ে লাই যে নিনি ই দিরে যে সাপ্লাই মানে बिनी भाई महाराज सागा सी कैंडिडेट न नक कोनो दिन बुना ता हमजाक दी आं जे रे माने नक बुनो रदि किन्तु सी बरंनो नों रे माने नों आं महाराज ने हमजा हानेबो सामाने ला बिनि बागैनो जों एडिसि द्रिबो जों यांतेनि सिनि दनसेनो जों जितिरमा दिया सिनि सियां कलासरा बुरातलिनि जों जितिरा देबजित न सिपुबो जों महाराज ने नायनो जतो बुटुक लाय ला ताबुबो जों si महाराज नायनो जों बुन मारा लायनाय si बुदलायै जों जुदिसो काप्लाय हङो सिनि जे मानथायनोबो जों सानमानाय प्लास जुदिसो तिप्रा मथासरा कोनो दिन तिप्रा जे सरकार फामिया जुदि ताव जों राजनीति करक्सन थांलाय तिप्रा राज्य द्रिया तिप्रा मथासरा कोनो राजनीति दल सीपीआई बीजेपी कोनो दिन बक सरकार खामिया जेख्लाय फ तिप्रा मथानि सरकार खालायनि बागैनो एमएलए नांनाय लाई बिनि बागैनो महाराज जे जुदिसो 20 जन एमएलए तिख्लाय माहालाय जों मिनिस्टार नागिया सिनि मानथायजों जों माना बारायनि नालाय जों बायरे तयनो सरकार साबफायनाय नक चालकदि किन्तु जों एमएलए तय दंनाय किन्तु सिनि मानथायनि रिया हालाय जों नंनो सरकार साबायकिनाय सेरकम प्लेन खालाय जों चलियो सिनि महाराजनि बुद्धि बाय लाय तारमाने बिनि सिनि बरकनो जुदिसो जों मिनिस्टार आसुर हालाय तामाव आराम जुदि जिनिस आगद्र जागा फैलाय जों पलय थांसिनि बर रंनो ला बिनि बागैनो सि महाराजनि जे बो एसी गारि दं एसी नक दं राजमहल दं बो तामानि तिनि निनि आनि बाय खबा बो तामनि दिल्ली सभा आं जुदि नाहालाय नावना हामजा गेलां तिनि लग लन्डन आमेरिका थाय आराम खाय दं माहाम तामानि बो तिनि शरीर बिनि जे हामजिया अथस नक बिनि कान्द्रा नुगिना बिनि कान्द्रा थायनि हालाय बिनि जे शरीर अनेक दुर्बल तफाव बोटानि बागै नों आंनि बाय तिनि बिनि सम्पत्तिनो फालै टेंबोसा सिनि तालिबोसा सम्पत्ति जे तिनि कलकातानि बिनि राजबारि बनो फालितानि रेबा निनियानि बाय फालि रेमानि तामनि मानालाय इ जे सिनि 12 लक्ष 13 लक्ष तिब्रा सरावना जों एकटा जिनिस सिनि जे मानथाय अधिकार रानि बागै हालाय जे सिनि हानि राजा सिनि हानि मालिक आगे जुदि बुरा बुरिराव जुदि जसि राजानि आमल जुदि तो हनालाय बक राजान नहलाय बक रुमै खुलमु ला सि बरक सि तिनि नों आं जेन्द्र हाबाय आसुय हाद्रा आसुय क्लमति खयै तिनि निनि बाय जुद्ध खालाय तो नालाय निनि बाय आन्दोलन खालाय तो नालाय जों तानि बनो जों सुरमे आं नायबा जों रां फैसा सुबा मिया फाबो जों सुलतारे बुदुगै जों बनो एकटा महाराजनो जों इरनि 39 मुनि एसेम्ब्लिनि बुथ केन्द्रनि जों महाराजनो एकटा जों गिफ्ट रमानातै पुरस्कार रमानातै सि बिनि बायनो जत्त बाहा ताकला हिया जों महाराजनो जों बिनि जे इमांनो जों सक्सेस खालायनो बायना जत्त ताकला हिया जों तिप्रा मथाद्रे बासा बटै बुरा बुरि सिनि बमा फासो सैनो जों खाबाय खुबाय एकदम बुद रोगै जों कापलाय माखाय बुओ सेंसन खायमानि लाइसेरा बक्सिनि तिप्रा मथा सरकार फायै ताव इरे नंनि दिरबो आसुहा सेरकम सुजुग जुदि सिनि पारा तनलाय जों आरो जे मानथाय सिनि जे तनलाय जों आरो थाय बिमा तावनाय नों प्रानि बर कुनु दिन लासिदि नों जुदि सानो ततय क्लायो दादा क्लायो प्रांग लाक्लायो सक लाई हनालाय नों जे आगे आने ब्लक रो हाबैते सि समयबो नाखला हाममाना कुनु दिन कुनु समस्या होला ला बिनि बागैनो जतने थाने आं खुलुमै नं थाने कयजा ताकलाय हिया नक जे बाबे हो आना कापलाय खायलाय महाराजना कापलाय खायथाय न आनारस सिनि बुदै जकाबला खाय संनो कयमु आनि बुवाग्रा आइलक्थ सिनि तिप्रा मथा आइलक्थ बाय तिप्रासा आइलक्थ हामबाय।